हेलो गाइस जोङो दा माने खामानियाव थांनो ओंखारबाय नोरैहाय सिगाङाव सासे ओमफ्राय उनाव उनथिंजाय सासे ओमफ्राय लोगोफोर सेर खोनादों बा साबसक्राइब खालाम सेर खालाम दे गाइस ओमफ्राय जोङो दा थांगासिनो दं नै बिथांखौ माबा मोनसे सोंनो र' कत जाओ बुंदो कल दे अफिस যাবি নেকি অফিসে যাবি নেকি বা এই চাং এই আৰু ডাঙৰীয়া এই ডাঙৰ বিল্ডিং দেখিছা না এটা সেইটো বিল্ডিংটো তোৰ হ'লে কি কৰিতেন হা এনেকুৱা যদি 10খান থাকিল হয় আৰু এটা মানে এনেকুৱা যদি 10খান থাকিল হয় এইখান দেখিছ না এনেকুৱা 10খান থাকিলে কি কৰিলতেন হা বহুত কিবা কিবি কৰিলো মানে बिदिनो सानो आरो जोङो मालाबा मालाबा এই गिदिर गिदिर बिल्डिं ना बेफोरबायदि जोंनियाबो जानायबा गिदिर गिदिर बिल्डिं गारि थानोबा थाखा फैसा थानोबा होननानै आरो सानफ्रोमबो थाबाय थाबा खामानि थांनांगौ ओरैहाय কি লবি ক্ৰীম मोनखाबि তনে দুটা হাতত ধৰি ধৰি কি গিছা যে এটা কোনবা কানা নাকি লাগছি এই বেগ লওয়াতে অকমান কানা নাকি লাগছি जोंनिया माने सानफ्रोमबो बिदिनो आरो गाइसमोन दै माने खामानियाव माने सानफ्रोमबो बिदिनो थाबायना थांनांगौ थाबायना फैनांगौ जोंनि लाइफआ बिदिनो जाबाय आरो गाइस आरो किबा क तই কি কবি তই ঘৰত যাই কেনে লাগিলে ঘৰত যাই ভালে লাগিল কেদিন থেকে এলি একদিন সাইডে जानो थाखाय क्रिम बन लाबाय क्रिम बननायथ' क्रिम बन गाइसमोन दा ओमफ्राय डाइरेक्ट खामानियाव लोगो मोनसिगोन ना मा बुंगोन दे सार गाइस आं दा सफैबाय खामानि जायगायाव बिथाङा माने जोंनि सार मेनेजार सार कुमार चेनेलाव नमस्कार आरो आं मोनफैबाय नै माबादि नांदों भिउखौ एसे कमेन्ट सेक्सनाव बुंदो लोगोफोर ओमफ्राय उनथिंजाय कटन इउनिभारसिटि कटन कलेज ओरैहाय क्रिसमासनि साजायदोंमोन ओमफ्राय नेहरू पार्क नोरसिंजाय बिराद गिदिर दंफां लाइफां बिराद मोजां दङ हाबग्रा एन्ट्रिया गाइसमोन ओमफ्राय दा आङो ड्रेसखौ चेन्ज खालामसै नोरैहाय जोंहा ओंखाम जाग्रा जायगाफ्रा ओमफ्राय नोरैहाय रुम दा आङो माने ड्रेसखौ चेन्ज खालामसै गाइसमोन दै ओमफ्राय आङो दा ड्रेसखौ चेन्ज खालामबाय चेन्ज खालामनाय ओमफ्राय गोजौआव थांसै माने किटचेन रुमाव आरो गाइसमोन थ' কেনেকুৱা খবৰ পাতি ভালনে বা পইচা ওলাইছে দেখোন নৰিহে কেফে সাইড দিয়ক চাহ নেকি মই চাহ খাইছোঁ কিটচেন আগতে মই লওঁ ओमफ्राय नोरैहाय किटचेन रुम जोंनि ओमफ्राय नोरैहाय जोंनि किटचेन रुमा गाइसमोन ओमफ्राय नोरैजाय आं रेस्टुरेन्ट बिथिंजाय रेस्टुरेन्ट नोरैहाय किटचेन आरो दै ओमफ्राय दा उनाव लोगो मोनसिगोन आं एसे खामानि मावनोसै ओमफ्राय एसे साहा दाबो लोंसै दै निजे निजे खामानिफोरखौ मावगासिनो दं नोरैहाय बैथिंजोबो गुड मर्निं माने जोङो दा खामानि मावगासिनो दं बिराद खामानिफोर मावना जोङो दा पनीर है अभी पनीर आपका ना सिर्फ शाही पनीर लोगोफोर दा बयबो माने साहा लोंगासिनो दं नोरैहायबो साहा लोंदों ओमफ्राय आंबो माने साहा लोंदों आरो गाइस नोरैबाबो साहा गाइखेर लागासिनो दं दा माने मोनाबिलि समनि ओमफ्राय एसे माने साहा लोंदों आरो देहाया एसे फ्रेस नाङो नालाय ओंखायनो साहा लोंदों बयबो साहा लोंगासिनो ओमफ्राय खामानि मावनायफ्रा खामानि मावगासिनो नोरैहाय ओमफ्राय आं रेस्टुरेन्टखौ एसे देखायनो र' नोरैहाय दा माने रेस्टुरेन्टआव पार्टि दंनो बिलुन साजायगासिनो दं नोरैहाय जोंनि रेस्टुरेन्टआ बेनो गाइस ओमफ्राय साइडआव दं केफे रेस्टुरेन्टखौ माबोरै नांदों एसे कमेन्ट सेक्सनाव बुंदो लोगोफोर ओमफ्राय लाइक खालामो गाइसमोन बेयो केफे जाय केफे
रेस्टुरेन्टआ माने गोजौआव ओमफ्राय केफेआ सिङाव माबोरै नांदों कमेन्टआव